मोनथामजों मोनसे हागोन होनबा नाख्रेबजोबनानै बुस्लेंजोबनो हागोन माथो नाख्रेबजोबनानै बुस्लेंजोबनो हागोन माथो नङा होमबा बिजेपि दङ एजेपि दङ बिपिएफ दङ मोनसेले जों मोनब्रै मोनथामजों बोरै हानो मोनथामजों मोनसे हागोन होनबा नाख्रेबजोबनानै बुस्लेंजोबनो हागोन माथो नङा होमबा सासे मानसि साथाम मानसि नङा होमबा बिजेपि बिपिएफ एजेपि आरो गोबां निर्दलीयफोर दङ सासेखौ बिटि बोखारलांनो हागोन बेनिखायनो खुनु सन्देह गैया देरहानायखौल' नोंथांमोना नेदो आरो बोरमा खासिजों माबा जानो थाखाय खाना जानो थाखाय रेडि जानानै था आं दाखालिबो बुंदों आयं जोंनि एबाराव खानाया बोरमा खासिजोंसो जागोन बोरमा दंना गैया बोरमा दङ 5,000 बा 10,000 फान आसना दंना गैया बोरमा खासि दङ दंना गैया बोरमा खासि आसे हा बास बोरमा खासिजों खाना जाबाय दिनै 2,000नि गोजौआव बहुत दिनैथ' एसेल' 2,000निल' जागोन बाखि अरुण'दय तरन'दय सब बिपिएफआनो होगोन नों आइबिएसबाबो बिपिएफआनो होगोन आइअएबाबो बिपिएफआनो होगोन नोङो मा होनना बुंगोन आइअएनअबाबो बिपिएफआनो होगोन आइबिएसबाबो बिपिएफआनो होगोन जेसेबां सरकारनि साहाय्य सरकारनि अनुदान सब बिपिएफआनो होगोन एसे एनै भुल थानो हागौ बे जेबो नङा बेखौ जों सुद्रायगोन औ नेर्सोन बर'आथ' आंनिनो गुरु मिथिबाय जों सानफ्रोमबो रायज्लायलायो बेसेरा अनथावथाव नै मैया होदों आंनो भट होआबाबो सोरनो होदोंमोन माबानो होदों जोंहा प्रमाद पानि कार्ड होदों बिदि जायो होमबा राजनितिकआ आंनो होआब्लाबो प्रमाद पानि कार्डखौ होनांगौनो बिराद अनथावथाव मिथिबाय बिराद अननाय मोनो जोङो बिराद अनथावथाव जे आंनो होआब्लाबो प्रमाद पानि कार्डनो मा जाखो बेलाय गोग्लैखाबायना नोङो नुवाखै नोंसोर निउसाव दा बेनिखायनो जेबो गैया आं जेबो बुङा बिथाङा बिपिएफनिनोमोन उपाय गैयैयाव माथो खालामनो केन्डिडेटआनो गैयाबा इउपिपिएलआ केन्डिडेट दोङोबा इउपिपिएलआ गेलेनोनो गिजोब्बाय थाखा लकसन जागोन होनना मानसिफ्रा खारजोब्बाय जुइन जाजोब्बाय दिनैनो जुइन जाजोब्बाय नै सोब इउपिपिएलनि गोजामोन सेस साफा मा दंबावो गैलानो जाबाय दे